मोनाबिलि समाव मोनसे आङो थांनाय 5 नभेम्बरनि हराव जानानै थांनाय जिहेतु जोंनि ओनसोलनि धेमाजि जिल्लानि सिङाव थानाय संकं तिनिआलि संकं हालामनि गोबां दुब्लि फोथाराव जिहेतु थांनाय बारहुंखा अन्थाइनि गेजेरजों बिथांमोननि बे आबादारि बिथांमोननि जिहेतु गोरबोआव गोबां दुखु नांनानै दं बे दुखुनि गुबै जाहोनानो जाहैबाय थांनाय हरनि जिहेतु 5 अक्ट' हरनि 10 रिंगासोआव हमथाखौ हायै हास्लाबखौ हायै जिहेतु बारहुंखा फैनायनि जाहोनाव नैबे ओनसोलनि आबादारिफोरनि गोरबोआव गोबां दुखु होलांबाय। बे दुखुनि गुबै जाहोनानो जाहैबाय बे ओनसोलनि रायजो राजाफ्रा गोबां जिहेतु आबादारिमोन। जोंनि बे ओनसोला बर' मिरि राभा बिथांमोननि जिहेतु दुब्लि फोथाराव रोजा रोजा बिगा हा बे फैलाव फोथारा जिहेतु माइजों समायना बुंफबनाय बे फोथारनि जिहेतु दानि नुथाया गोबां दुखु गोनां नुथाय। जि समाव देग्लायनि बोसोरा जिहेतु नांथाब नाजानायनि गेजेरजों नैबे बिथांमोननि दुब्लियाव जिहेतु माइ गायदोंमोन। बे माइ गायखांनायनि उनाव जिहेतु थायनानै मोनबायमोन। बे मोनखांनायनि उनाव दिनै जोङो हाफुबाय थानाय सोरबा मोनफुनानै जिहेतु हानो जानाय बेबायदि सम मथे बिथांमोना हानो साननाय समाव हास्लाबखौ हायै जिहेतु बोथोरनि जिहेतु गिख्रंथाव बारहुंखा फैनानै बिथांमोननि माइ दुब्लिनि जिहेतु मोनसेबो नैबेयाव फिथाइ थालाङाखै। जिबायदि केमेरा मदाराम बसुमतारी बिथांखौ आङो दिन्थिफुंनो खावलायबाय जिहेतु दिनैनि जिहेतु नैबे माइनि महरखौ नाय बेयाव माइखौ जों नुनो मोनाखै आरो बे गुबै बाथ्राया जाहैबाय बे फिथाइनि बे बिदांनि माइआ बबाव थांखो बेखौ जोङो बे नैबे केमेरानि गेजेरजों दिन्थिफुंनो खिन्थागोन। नैबेयाव मदाराम बसुमतारीखौ जुम खालामना खिन्थानो थिनबाय। नैबेफोर नाय जोबोद दुखुनांथाव बाथ्रा। देग्लाय जिहेतु नांथाब नाजानायनि गेजेरजों बे ओनसोलनि रायजो राजाफ्रा जिहेतु आबादजों थांना थानाय जाय आबादखौ लानानै बिथांमोना गथ' गथाय फोरोंनाय गावनि जिउ खुंनाय गोबां बिथिङाव बे आबादखौ लानानैनो बिथांमोना संसार जाबोदोंमोन। नाथाय दिनै थांनाय बे समा गोबां बिथांमोननि गोरबोआव दुखु होलांबाय। निस्सय बिथांमोननि दुब्लियाव जिहेतु बिथांमोननि मोखां सोम दुब्लिखौ नायफैनाय बेखौ जोङो खनले नुबाय थादों। बेनिखायनो बिथांमोननि दुखुखौ सोर नायगोन? बे समयसा बे दुब्लिनि जिहेतु दुखुनांथाव मोनसे महर जाय दुब्लिया रोजा रोजा हा बिगानि जिहेतु माइ फोथार बे माइ फोथारफोरा दिनै बिदाङाव माइ गरसेबो जों नुनो मोनाखै। निस्सय रायजो राजाफ्रा भिडिअनि गेजेरजों नुगोन। नैबे जाबाय संकं पन्सायतनि सिङाव थानाय नारायणपुर राभागाव नारायणपुर गामिनि मोनसे फैलाव फोथारमोन। बे फोथाराव थांनाय 5 अक्ट' 11 रिंगायाव जिहेतु गोब्राब बार बारनायजों बे गोब्राब बार बारनाय आरो अन्थाइजों बे दुब्लिनि माइफोरखौ बुस्रिनानै बिथांमोननि गोरबोआव सुख'सहायै दुखु होलांबाय। मेगनाव मोदै बिथांमोननि दिनै जोंनि जिहेतु दैदेनगिरि बिथांमोना बिथांमोननि जिहेतु गोरबोआव दुखु नांनायनि जाहोनखौ निस्सय बिथांमोन दैदेनगिरिफोरा गामि फैनानै बे ओनसोलनि गोबां आफादनि दैदेनगिरि बिथांमोननि न' फैनानै दुखुखौ खौरां लाफैदों। बेखौ जोङो नुनो मोनदों। निस्सय बिथांमोननि दुखुनि गुबै जाहोनफोरखौ नोंथांमोना जिहेतु दैदेनगिरि बिथांमोना मिथिखागौ। बेनिखायनो आं खावलायो दिनैनि भिडिअनि गेजेरजों बिथांमोना जिहेतु माबायदियै जों दैदेनगिरि बिथांमोना सरकारनिफ्राय बिथांमोननि खेथि पुरनखौ जाहाथे थाबैनो बिथांमोननो माबा मोनसे राहा लामाखौ होफैनांगौ। आरो मानोना दिनै बिथांमोना जोंखौ एबा नोंथांमोनखौ सासे दैदेनगिरि बानायना हरदों नाथाय बिथांमोननि दुखुआवबो नोंथांमोना जाहाथे सम मोनसे होयो आरो बिथांमोननि दुखुखौ दान्दिसे सम बानस'फैयो। देग्लायनि समाव दिनै बेफोर माइनि महरा गोबां माइनि महरा दुखुनांथाव। बे जेराव माइ गरसेबो गैला। गासैबो माइफोरा जिहेतु गोलैनानै हा सिङाव नैबेबायदि महर लानानै दङ। जिहेतु हा सिङावसो गोलैजोबनानै दङ। बिनिखायनो बे गोबां बेसेबांबा गुवार रोजा रोजा बिगा बर' राभा मिसिं राय बायदि हारसा गोबां जाति जनजातिनि बे संकं हालामाव थानाय बे दुब्लिनि जिहेतु माइ फोथारा दा दुखुनि फोथार। जेरै बे दुब्लियाव रायजो राजाफ्रा फैनानै बिथांमोना
फुंनि मोनानि न'आव दुखु बाहेराव फैबा दुखु नैबे समा दा हानायनि सममोन बिथांमोना हानानै बा न'आव लांनायनि सममोन नाथाय बे समाव जोबथा समाव गोब्राब बार जिहेतु मानि जाहोनाव दिनै बे दुखुआ जोंनि मानसिनि गेजेराव मोनफैखो गोबां बिथांमोना दुखु फोरमायदों आरो दुखु जादों बेनिखायनो खावलायो जोंनि दैदेनगिरि बिथांमोना निस्सय माबा मोनसे राहा लामा खालामनानै बिथांमोननि दुखुखौ एसेबाबो सहाय होगोन होननानै आङो आसा फारियो दायो बिथांमोननि जिहेतु खुगानिफ्राय जों मिथिनानै लानि जे बिथांमोना बेसेबां दुखु जादों जानो हागौ निस्सय केमेरानि सिगाङाव बिथांमोना बुंथिगोन बेसे बिघा मावदोंमोन बिथांमोननिफ्राय जों मिथिनानै फायफाले हागोन बे फंबायनिनो दुब्लिमोन बे फंबायनि दुब्लिमोन जुवा 5 तारिख नवेम्बर 5 तारिखे राति बे धुमुৱা বতাহ আহি পেলাই তোমালোকৰ খেতি পথাৰৰ সকলো ধানৰ গুটিবোৰ ভৰাই থৈ গ'ল কেনেকুৱা লাগিছে মনত বহুত বেয়া লাগিছে যিটোৱে কিবা খেতিয়কসকলে যিখিনি আশা কৰিছিলে ইমান কষ্ট কৰি যিটোকে এইটো মানুহে কৰা নাই মানে প্ৰকৃতিয়ে যিটো কৰি থৈ গ'ল মানে সেইটোকে মানে বহুত বেয়া লাগিছে আৰু দুখ প্ৰদান কৰিছে নিশ্চয় কিমান মান বিঘা খেতি আছিলে তোমাৰ এইটো আমাৰে হয় বাৰু কিবা 9 বিঘা মান আছে 9 বিঘাৰ সব এনেকুৱাই হৈ গৈছে নেকি সব একে ন তেতিয়া মা বাবা কি ঘৰতে আছে নিশ্চয়তো বহুত দুখ লাগিছে মা বাবাৰ কাটিব পৰা নাই ইয়াতো ধানে নাই এতিয়া কেনেকা এইটো কাটিটো লাভ নাই সব কি ভাবি আছে এইটো কাটিব নেকি এইটো কি কৰে এতিয়া কাটিলে ধানে নোলাব মাত্ৰ কষ্টটো হ'ব নিশ্চয় দুখটো বহুত দুখ লগা কথা এইখিনিত যেটো আপোনালোকৰ গাঁৱত কিমান মান ঘৰ পৰিয়াল ইয়াত খেতি কৰিছিলে পৰিয়াল মানে ইয়াত কিমান গাঁও মানে গাঁৱৰ মাজত তোমালোকৰ গাঁও নাৰায়ণপুৰ মানে সব মানে 52 ঘৰ নে কিমান ঘৰ আছে 52 ঘৰ এইখিনিতে কৰে আৰু লগতে বহুত ওচৰৰ গাঁৱৰ মানুহ ইয়াত কৰে মানে ইফালে যিমান আছে মানে খেতি পথাৰ সব তেনেকুৱা হৈ গৈছে মানে ঠিক এটা নিশ্চয় গম পাইছে তেখেতলোকৰ মনৰ দুখটো আমি নিশ্চয় আৰু দেখাবলৈ খুজিম এইখিনি অঞ্চলটো কেমেৰাৰ মাজেদি আমি মদাৰাম বসুমতাৰী তেখেতক দেখাবলৈ অনুৰোধ জনাইছো দেখি নোপোৱা বহুত বিশাল এটা পথাৰ আমাৰ সংকং গাঁও পঞ্চায়তৰ অন্তৰ্গত এইখিনি গাঁৱৰ সকলো ৰাইজে এইখিনি অঞ্চলতে খেতি কৰি পেলাই বসবাস কৰিছিলে এই সময়ত আজি যেহেতু লাষ্ট সমস্যা যেহেতু আজিৰ এই বছৰৰ যে কৰোনা কোভিড-19 সমস্যা তাৰ মাজত প্ৰাকৃতিক দুৰ্যোগ বুলি ক'ব লাগিব আমি সেই সমস্যাৰ মাজেদি আজি এই অঞ্চলৰ সকলো ৰাইজে যেহেতু খেতিৰ আশাত খেতিক লৈ আমি জীয়াই আছিলোঁ তেনেধৰণৰ জীয়াই থকা অৱস্থাত আজি এই সমস্যাবোৰ দেখি আমি সকলোৱে দুখ প্ৰদান কৰিছোঁ আৰু এতিয়া আমি এনেধৰণৰ যদি সকলো ৰাইজৰ দুখ বেদনাটো আমি চাই আমিও খুবেই দুখ প্ৰদান কৰিছোঁ তাৰ কাৰণে আমি এই ভিডিঅ'ৰ মাজেদি আমি জনাব খুজিম যে আমাৰ অঞ্চলৰ সমাজক ভাল পোৱা নেতাসকল যাতে এই আমাৰ এই অঞ্চলৰ ৰাইজৰ ক্ষতিপূৰণটো নিশ্চয় সহায় কৰি দিব লাগে বা কিবা একটা নহয় কিবা একটা আমি তেখেতলোকক দিব পৰা ব্যৱস্থাটো লয় অতি শীঘ্ৰে তেখেতলোকক লগ ধৰি তেখেতলোকৰ দুখবিলাক যাতে আমি অলপ সহায় কৰিব পাৰিম বুলি বা পাৰিব বুলি আপোনালোকক অনুৰোধ জনাই আজি যেহেতু সেই দৃশ্যবোৰ দেখাই আমি আপোনালোকৰ যেহেতু মনৰ যিটো আপোনালোকৰ মাজত সেই যিটো সমস্যা সেই আমি দেখাই পেলাই আপোনালোকক অনুৰোধ বাৰে জনাইছে যে আপোনালোকে এই সমস্যাত অলপ য'ত কিঞ্চিত হ'লেও আপোনালোকে অলপ সহায় কৰিব বুলি আমি আশা ৰাখি